सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव सोलिबाय थानाय जिथुनाखि CEM फुटबल काप बेयो दिनै थुंगे फैबाय मा बुंगोन जोंहा बिटिआरनि चिफ मानगेरिया प्रमद बर'नि मोनसे भिजनारि मिशन जे गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड जोंहा CM काप बे CM कापआ जोंहा देग्लायनिफ्राय बियो जागायदों आरो जोंनि बिटिआरनि मानगेरिया गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोन बायदियै जोंहा बिटिआरनि सिङाव 420टा बिसिडिसिआव नैबे कापखौ जोंहा होनाय जादों थांनाय 14 जुननिफ्राय लानानै दिनैहाय 17 जुन 2025 बे अक्ट'सिमाव जोंहा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थियाव गासै मोन 9टा बिसिडिसि दङ बे 9टा बिसिडिसिआव नैबे जोंनि बड'लेण्ड CM काप बे कापआ जागासिनो दङ दिनैहाय सान्तिपुर बिसिडिसिनि बानजायनायाव जोंहा जोबथा बादायलायनाय थामहिनबा जोंहा फाइनाल मेच बे एसे सिगाङाव जोबनानै थांबाय दा बे जोबथा बादायलायनायाव जा सिमला बागान रंजालि क्लाब बिनि हेंथायै गेलेदोंमोन निज्लागुरि निजरा क्लाब दा बिनि गेजेराव जोंहा सिमला बागान रंजालि क्लाबा 3 गलाव देरहासार जानानै दिनै बिथांमोनहा सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव बिथांमोनहा देरहासार जानो हादों चेम्पियन जानो हादों आरो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो बिथांमोनहा फैबाय थानाय BTCLA कन्स्टिटिउसन लेभेलनि जे जोंहा बादायलायनाय बे बादायलायनायाव बिथांमोनहा निसय बाहागो लानो मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो दा नैबे बिसिडिसिनि बादायलायनायाव जोंहा देरहासार हान्जानो 7,000 नोगोद बान्था आरो जेननाय हान्जानो 5,000 नोगोद बान्था आरो जाय साबसिन गेलेगिरि बिथांनो जोंहा बेस्ट प्लेयार हिसाबै जोङो हरनाय जादों लोगोसे जोंहा ट्रफिजों लोगोसे फोरमान बिलाइ बिथांमोननो हरनाय जादों आसा आरो मिजिं खालामो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जाहाथे जोंनि BTCLA समस्थिनि लेभेलाव मोजाङैनो गेलेनानै आरोबाव देरहासार जानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो